गोदान भिडिअआव नोंसोरखौ बरायनाय जाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं जोंहा आयंआ माने माइ मारा होगोन आरोना मेसिनजों बेखौनो नायनो थांनो नागिरदों चलो लोगोफोर देखायलांबाय थानोसै आं नोंसोरनो आंनि भिडिअखौ मोजां मोनबा नायबाय थाबानो जाबाय मोनफैबाय लोगोफोर जेबो जायाखैनो बेखौनलायनो आनैया 7 नाम्बार गानलायलायनांगौ बोर नायनो उनथिं नायनो दे बे 101 सो उइदलु होदोंमोन 108 थासुमलि handshake jalan naik दा गथ'फोरजों दसे एन्जय खालामबाय आरोना लोगोफोर हाथाय साल'आ थासुमलि जागासिनो नैबे दहाय गुंग्राय गलायलायनाय गाबखांबाय बिमाजों थांबाय न'नि लायबाय आङो लिदामपाट नोंगौ रायजोफोर जोंहाबो गथ'फोरजों दसे गेलेनानै फैलायनानै फुलायबाय बेयावबो ट्रेक्टरानो दाबो सफैया मिंबाय फैगौ गैया ट्रेक्टर नेदों दाबो फैयाखै मारा होनांगौ नै र' हेलौ सेस दे बड़ा बड़ा এই কামলা টামলা রুকিয়েছে फैसिगोन जालायबाय 10टायाव फैगोना Hey, Arjun, nilai. Tun. Hilang nasi. Bye, logoper. Naik dapat jam berapa? Naik video logoper, jangan sih. Maibra nih.
माइब्रा होनदों नामा माइब्रा ओमफ्राय मा मा दंबावो दसे रेस्ट लानायखाय साहा लोंसिगोन आरोना लोगोफोर just one ouch साहा लोंसिगोन साता हमनानै नायलायलायबायहाय नै बुरिया माइ मारा होनायखौ आबैया नायनो जाबायथ' माइया मा खानानै दोनखाबाय ओमफ्राय नै दाबो जोबा खेबथाम जोंखौ जोबथ'बाय लोगोफोर नै बेसेबां जाबाय गासै बस्थाया आजा खयमन बस्था जाखो साननांगोन दिने जा बुरजा ओमफ्राय जोब्बाय बे आद्रा थानाय आरोना एसे मारा होनानै आद्रा थानाय आंबो बिदिनो मोनदों 61 62 मनफोर ओमफ्राय हानायना 1.5 मन खरै 1.5 मन 8 बिगाबा 12 मन आरो 8 बिगायाव फाल्लासे खरै 8 फाल्ला खम बस्थासे खम माने 1 मन खम 11 मन दा सान्दुं फैद' थांसै न'आव थांसै जों न'आव दा जोबथ'बाय दायो लांफैसिगोन बेखौ थेलाजों लांसै सान्दुंथारलै आइ आं सेन्देल गानबोदोंमोन दा लांफैफिनसै आं सफैबाय दासो नै जोंना आबैया माइ मारा होनायखौ नायदोंमोन जों फट' खेबनाया जालायथारदों ओइ आंखौ लांफागोन लांफाया आजा लांफायो आजा मुझे छोड़ के मत जाओ यार Ê, Lì ơi, bị vâng, bài ạc hết năng rồi. नोंना माबायालाय कम्पिउटारा जाया कम्पिउटारजों जाया Ôi, không được rồi. बैयो नों सिगांनिया Ai thôi. मोनायाव हरजों हायामोन आरो सोलाबाबा निनानाबो बानायबायमोन फिंगार प्रिन्टआ थांनो नागिरबाय ना माथो दं खोमा ओमफ्राय मा जानांगौ दा जागोन र' नै फिटिनो सिदोनाखै नाया हा जादो अनलाबो दं औ आधार कार्ड बानायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर दा जोंना बाय बाय उन्दुदो
Baba, nam liều con bà Liên đi đâu hay sự mình khát đây. Bay hình này, bay hình này. Nuburagin aja. Kriya mà ba. Oh, Tharun jwng na. Umma itu saya lah tharun jwng na. 당바이. 딜레오 치킨chơi. 산 habनायजों जोबनायजों आंना ब्लगा दिनै दा न' फारसे थांगासिनो आरो आयं आं गासिबो नै थेलाया लाबोबाय माल माथा थिखोजोब्बाय गासिबो लाबोजोब्बाय ड्रेसिं गाद्रा गुद्रा सब लेके आया सब लेके आया एक खाला क्यों देख रहा है जोब्बाय आरो ना मोनायाव सबायजों दाउजों जानोसै मोदोम सागानायनि गोथावनो गोथाव जानोसै खिफिथुम उन्दुनोसै ओइ लोगोफोर जों न'आव सफैबाय